बर' थुनलाइ आफाद लोगोसे धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफाद जानानै गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोन हामलायहरनाय जाबाय। दिनैनि जिथुनिखि प्रेस मिट, बे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो जोङो दुलाराय आसामाव जेसेबांखि खना खनला बर' रायजो राजाफोर दं बिनिसिम बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोंनि जिथुनिखि आसामाव दासान्दि गुण'त्सव सोलिबाय थानाय, बे गुण'त्सव सोलिबाय थानायाव जों माखासे नुदों आरो माखासे जों मिथिबोबाय जे आसाम सरकाराव थांनाय जिथुनिखि 29 आगस्टआवनो आसाम सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे दुलाराय बर' थुनलाइ आफादनि मोनसे जथाय सावरायलायनाय जादोंमोन। बे सावरायनाया जोंनि आसामाव थानाय जेसेबांनिखि बर'नि जाथि, बर'नि माहारियारि आफाद बे माने खौसे जानानै नैबेखौ थिरांथा लादोंमोन जे जोंनि आसामाव जिथुनिखि 2023 मायथाइयाव जिथुनिखि जानानै जिथुनिखि 6थि थाखोआव इंराजि आरो बिगियान बे मोननैखौ बर' बिजोंनि बदलै अनगायै आसाम सरकारा जोंनो मोनसे जाबसिन होदोंमोन जे बे 6थि थाखोआवनि थाखाय बिगियान आरो सानखान्थियाव बिथांमोना जोंखौ इंराजि बिजोंजों माने बिथांमोना लेखा साफायदोंमोन। बे लेखा साफायनायखौ लानानैनो जोंनि आसामाव थानाय जेसेबांनिखि बर' बिजों फरायसालिफोर दङ, बै बर' बिजों फरायसालिफोराव जों बेखौ होबथादोंमोन। दा बेखौ लानानैनो जोंनि जिथुनिखि दुलाराय बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा माने बेखौ गोब्राबैनो हेंथा होदों। दा बेखौ लानानैनो आरोबाव थांनाय 5 नभेम्बर खालि आरो बहाय आसामावनो आरो आसाम सोलोंथाइ मन्त्रि माननीय डक्टर रमेश बिथांजोंबो सावरायदोंमोन। सावरायनायनि गेजेरजों बेखौनो बुंदोंमोन जे नैबा जिथुनिखि 2022 मायथाइनि 5थि लानि जिथुनिखि गुण'त्सव, बे गुण'त्सवआव जिखुनु खारनाव बर' बिजों फरायसालिफ्राव इंराजि आरो बिगियानखौ इंराजि बिजोंजों माने साफायनाय जानाय नङा। दा बेखौ लानानै मिटिंआवबो माने बिथांमोना जोंनो माने खोथा होदोंमोन जे बर' बिजों बेफोरखौ बाहायनाय जानांगोन। नाथाय दुखुनांथाव जे दा जिथुनिखि 5थि जिथु गुण'त्सव जालांबाय गुबुन गुबुन जिल्लायाव, जेरै क'क्राझार, उदालगुरि, बाक्सा बायदि बायदि जिल्लायाव जानानै थाबाय। दा जों बिथांमोननिफ्राय मिथिना मोनबाय जे बै जिथुनिखि गिबि खेबाव जानानै थांनाय, बे गिबि खेबाव जानानै थांनाय फरायसालिफ्राव बर' बिजोंनि बदलै माने इंराजि बिजोंजोंसो फैनायखौ जों मिथिनानै मोनदों। दा बिनि थाखायनो जोंनि बे जिथुनिखि मिडियानि गेजेरजों प्रेस मिट लिंनानै जों बेखौनो फोसावनो सानदों जे जोंनि धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादा जथायै जोङो जिथुनिखि जोंनि बेवहाय 9, 10, 11, 12 बे अक्ट'आव जोंनाव जागोन। दा बेखौ जुदि जोङो जोंनि फरायसालिफ्राव बर' बिजों फरायसालिफ्राव जुदि फैयोब्ला, इंराजि बिजों फैयोब्ला जों बेखौ जायफोरखि आनजाद होगोन बे आनजाद होग्रा बिथांमोनखौ जोङो होबथानाय जागोन। आरो लोगोसे जोङो माने बेखौ बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे बर' फरायसा आफाद जथाय जों खावलायदों जाहाथे गाबोननि जिथुनिखि जानो गोनां बे गुण'त्सवआव जाहाथे बयबो फोरोंगिरि सारमोना, जोंनि बर'नि माहारियारि आफाद बिथांमोना आरो लोगोसे जेसेबांखि सानसुमै बिथांमोन दं, जाहाथे बे दिथागिरि बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे गाबोननि जानो गोनां जिथु गुण'त्सवआव इंराजि बिजों जिथुनिखि फैयोबा जों बेखौ होबथानाय जाहाथे बर' थुनलाइ आफाद लोगोसे बर' फरायसा आफादनि मावथांखि, बै मावथांखि लानायाव बयबो मदद होगोन होननानै आं दिनै बे धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफाद जानानै बयनिसिम रायजो राजानिसिम आङो गुरै माने खावलायहरनाय थाबाय। নিশ্চয় জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আজি যিটো নেকি আমাৰ ইয়াত প্ৰেছ মিট কৰিছে, প্ৰেছ মিট যোগেদি আমি সেইটোৱে জনাব বিচাৰিছোঁ যে আমাৰ অসমত যিটো নেকি ৫ম লানি গুণোৎসৱ হৈ গৈ আছে, এই ৫ম লানি গুণোৎসৱত যিটো নেকি আমাৰ নিখিল বৰ সাহিত্য সভাৰ লগতে নিখিল বৰ ছাত্ৰ সন্থাৰ
আলোচনা হৈছিলে যোৱা 29 আগষ্টৰ দিনা অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী শিক্ষামন্ত্ৰীৰ লগতে আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ বিষয়ববীয়াসকল এই আলোচনাত সিদ্ধান্ত লৈছিল কি যিটো নেকি বড়ো মাধ্যম যিটো নেকি ষষ্ঠম শ্ৰেণী যিটো নেকি মাধ্যমক লৈ যিটো এনইপিৰ যিটো নেকি গাইডলাইন এই গাইডলাইন মতে নিজৰ মাতৃভাষাৰ যোগেদি শিক্ষা প্ৰদান কৰিব লাগে তাত উল্লেখ কৰা মতে আৰু অসম চৰকাৰৰ আলোচনাৰ মৰ্মে সিদ্ধান্ত লৈছিল কি যে কোনো কাৰণত বড়ো মাধ্যমৰ যিবিলাক নেকি শিক্ষানুষ্ঠান আছে ষষ্ঠম শ্ৰেণীত অংক আৰু বিজ্ঞান এই দুইটা বিষয়ত মানে ইংলিছ যিটো নেকি মাধ্যমেৰে চপোৱা হ'ব বুলি সেইটো আমি বড়ো সাহিত্য সভাৰ লগতে নিখিল ছাত্ৰ সন্থা সকলে মিলি ধৰি আমি প্ৰতিবাদ জনাইছিল এই মৰ্মে অসম চৰকাৰ আৰু বড়ো সাহিত্য সভা আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ মানে এইবাৰ মানে মীমাংসা হৈছিল তেওঁলোকে প্ৰতিশ্ৰুতি দিছিল যে কোনো কাৰণত আমি বড়ো মাধ্যমৰ যিটো নেকি বিদ্যালয়ৰ ষষ্ঠম শ্ৰেণী গণিত আৰু বিজ্ঞান এই দুটা নিজৰ মাধ্যম যিটো বড়ো মাতৃভাষাৰে মানে পাঠদান কৰা হ'ব বুলি সেই মৰ্মে আমি মানে নিখিল সাহিত্য সভা বড়ো সাহিত্য সভা লগতে আমাৰ বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ মানে হৈ গৈছিলে ইয়াৰ পিছত আকৌ কিবা হেৰি 5 নৱেম্বৰ আৰু 5 নৱেম্বৰতো মানে সেইটো হৈছিল কি কোনো কাৰণত মানে যিটো নেকি অসমৰ মানে বড়ো মাধ্যমৰ যিটো নেকি শিক্ষাৰ যিটো নেকি মাতৃভাষাৰ বিষয়ে যিটো আলোচনা কৰিছিল তাতো মানে শিক্ষামন্ত্ৰীৰ লগত আলোচনা হৈছিল তাতো মানে তেওঁলোকে উল্লেখ কৰিছিল যে বড়ো মাধ্যমৰ কাৰণে কোনো চিন্তা কৰিবলগীয়া নাই কৰণীয় নাই তাকে আমি সন্তুষ্ট হৈ আছিলোঁ বিশ্বাস আছে কিন্তু যিটো নেকি এইবাৰ যিটো নেকি গুণোৎসৱ আগত যিটো নেকি প্ৰথমত যিটো নেকি ওদালগুৰি কোকৰাঝাৰ বাক্সা অন্যান্য ডিষ্ট্ৰিক্টবিলাকত আমি গম পাওঁ যে যিটো নেকি গুণোৎসৱ যিটো নেকি ষষ্ঠম শ্ৰেণীৰ যিটো নেকি বিষয় ইংৰাজী মাধ্যমেৰে আহিছে বুলি আমি গম পাইছে ইয়াকে আমি ধিক্কাৰ দিছোঁ ইয়াৰ জৰিয়তে আমি প্ৰেছ মিট কৰি পেলাই আমি সোধোঁ বড়ো সাহিত্য সভা আৰু লগতে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থালৈ এইটোৱে জনাব বিচাৰিছোঁ যে যদি আমাৰ ধেমাজি যদি কেনেবাকৈ যদি আহে কিবা ইংৰাজী ষষ্ঠম শ্ৰেণী তাত আমি প্ৰতিবাদ জনাম আৰু আমি কোনো পধ্যে আমি নিজৰ মাতৃভাষাৰ অবিহনে অন্য ইংৰাজী যিটো নেকি কিবা দিব তাক আমি ল'ৰা ছোৱালীবিলাকক ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকক আমি এই যিটো গুণোৎসৱ পৰীক্ষাত আমি বহিবলৈ নিদিম আৰু আমি প্ৰতিবাদ জনাম আৰু মই আৰু नोंथांमोन खौरां बुथुमगिरि बयनिसिमबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिबाय दिनै जों मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों रायजोफोरनो मोनसे बाथ्रा जोंनि जिल्लायाव फोसावनो सानदों जोङो मिन्थिगौ आरो नुबोबाय थादों गिबियाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो आथिखालाव जाबाय थानाय 2024 मायथाइनि जि गुणोत्सव बेखौ जोङो बरायनानै लादों नाथाय जोंहा मोनसे अजद थादों बेवहायनो जाय गुणोत्सवखौ लानानै दिनै क'क्राझार उदालगुरि आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव बेसेबांबा गोबाव समनिफ्राय बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बे सरकारा 6 थाखोनि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावजों जाबसिनना होनायखौ जों गनायनो हाया होननानै दा बे गनायनो हायै बाथ्राखौनो मोनसे समाव फैयै फैयै बे बर' बिजोंजोंनो लिरनो हानाय जासिगोन होननानै फोसावनाय दंमोन दा थारैनो जों नुबाय 2024 मायथाइनि जि गुणोत्सव बेवहाय इंराजि रावजों फैबाय दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा मोनसे थांखि लादों जे बे आनजादखौ 6 थाखोनि जि फरायसुला फरायसुलिफोर जुदि इंलिश मिडियामावनो फैयोब्ला बेखौ होनाय जानाय नङा होननानै दा बे नोजोरजोंनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद
धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद जोंबो मोनथामजों सावरायनानै दिनै नोंथांमोननि खौरांगिरिनि गेजेरजों जों फोसावदों जे जोंनि धेमाजि जिल्लायावबो फैबाय थानाय 9, 10, 11, 12 जानुवारियाव गुणोत्सव खुंनाय जागोन। बे गुणोत्सव खुंनायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्लानि जानानै जों बरायदों। नाथायब्ला जुदि बेवहाय थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियाना इंराजि रावजों फैयोब्ला जों बे आनजादखौ नेवसिनो गोनां जागोन एबा बन्द खालामनाय जागोन। थाखो 6नि जि गुणोत्सव जागोन जुदि इंराजि मिडियामाव फैयोब्ला, जुदि बर' मिडियामाव फैयो अब्ला जोङो होनाय जागोन। दा ओंखायनो दिनै नोंथांमोननि प्रेसनि गेजेरजों, नोंथांमोननि बिजोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 6 थाखोनि गासैबो बर' मिडियामनि बा जोंनि बर' बिजोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जों खावलायगोन फंबाय बिनानावमोना जाहाथे इंराजि मिडियामाव फैयोब्ला आनजाद होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरोबाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि बिमा बिफाया जेबो समखिनांगौनि बाथ्रा गैया। मानो होनोब्ला जोंहा गावनि बिमानि राव आरो गावनि बिजोंखौ जोङो फोथांना लाखिनांगोन। ओंखायनो जोङो 6 थाखोनि फरायसुला फरायसुलिफोरखौ जुदि बिगियान आरो सानखान्थिया इंराजि रावजों फैयोब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, जिल्लानि मोननैबो आफादा बे नायगिदिंगोन। बेवहाय मोनोबा जोङो इंराजियैनो फैयोबा जों बन्द खालामगोन। दा बे समाव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां फरायसालिफोर दङ, बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, लेङाइ फोरोंगिरि, सार मिस मेडाम बिथांमोनाबो जोंखौ मदद होनांगोन। जिहेतु जोङो दुलाराय बर' फरायसा आरो बर' थुनलाइ आफादा गावनि बिजोंखौ फोथांना लाखिनायनि थाखायसो जोङो खामानि मावदों। बेनि थाखायनो जों नोंथांमोननि गेजेरजों खावलायदों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा मोनफ्रोमबो एमइ स्कुल हाइ स्कुलावनो थागोन। बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा मोनफ्रोमबो एमइ स्कुल हाइ स्कुलावनो थागोन, गेजेर आरो गोजौ फरायसालिफोराव। दा बेवहाय जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों खावलायगोन जे जोंनि बर' बिजों आरो बर' बिमा रावखौ रैखाथि होनायनि सार्थआव बा बेखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे बयबो मदद होलायो। जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां सानथौगिरिफोर दङ, सानसुमैफोर दङ, बिथांमोनखौबो जोङो खावलायगोन जे गावनि बिमा रावखौ फोथांना लाखिनो थाखाय, गावनि बिमा रावखौ बिजोंखौ बासायनो थाखाय जि बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा थांखि लादों, बे थांखिखौ मदद होनो, जाफुंसार होनो नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो खावलायदों। बेवहाय जोंहा गुबुन आरो साननो गोनां बाथ्रा गैया। मानोना जों गावनि बिमा रावखौ मोजां मोनो, गावनि बिमा रावखौ अनो आरो बेखौ जों फोथांना लाखिनांगोन। दा सरकारा जोंनि बिजोंनि सायाव, जोंनि रावनि सायाव गोबां षड़यन्त्र खालामदों, खैसार बिसोर बानायगासिनो दं। दा बे खैसारनिफ्राय रैखा खालामनो थाखाय जों दिनै बयबो फरायसुला फरायसुलि, फोरोंगुरुफोर, जोंनि शिक्षाबिदफोर, जोंनि जेसेबां माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर दङ, माहारियारि आफादफोर दङ, जोङो बयबो ज' जानानै नैबे जोंनि रावनि सायाव जि हेंथा, जोंनि बिजोंनि सायाव जि नारसिननाय, बेनि फिननायखौ जोङो होनांगोन। ओंखायनो दिनै बे समाव जिहेतु मिरु बर' थुनलाइ आफाद, मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरा जि थांखि लानानै नैबे बर' बिमा राव आरो बर' बिजोंनि सायाव नैबे सोलिबाय थानाय आथिखालनि गुणोत्सवनि सायाव 6 थाखोनि जि आयदा सानखान्थि आरो बिगियान, बेनि सायाव मिरु थुनलाइ आफाद, मिरु बर' फरायसा आफादा जि थांखि लानाय बेखौनो नोजोर होफाना मदद होफानानै जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो मदद होफानायनि गेजेरजों फैबाय थानाय गुणोत्सवआव 6 थाखोनि सानखान्थि आरो बिगियाना इंराजि मिडियामजोंनो फैयोब्ला जों बेखौ नेवसिनाय जागोन आरो बन्द खालामनाय जागोन। आरो बेवहाय गासै रायजोफोरखौनो मदद होफानो थाखाय नोंथांमोननि गेजेरजों जोङो नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों जोङो खावलायगोन। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो।
टिटागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा टिटागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।